लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायलायबाय दे लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मोनसे न'खर आरोना सासे फंबाय बियो थारमाने न' गोदान अपेनिं खालामगोन दे लोगोफोर बिनिनो आङो हाबाफारि आरो बेखौ दिन्थिलांगोन जोंहा बेयाव माबायदि हाबाफारि जायो न' गोदान बेखेवनाया जोंनि बेप्टिस्ट नेम हिसाबै आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर बेजोंनो लोगोसे जोंहा बिथिं संनाय खावनाय सोलिबाय थादों आरो बेखौबो आङो दिन्थिलांगोन माने बिथाङा न' गोदान लुनो हानानै बिराद रंजानाय मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों आरो बिदिनो गावनि न'खरजों लोगोसे गामिनि मण्डलिनि सोद्रोमाफोरखौ बिथाङा बोथिसे जाहोनो बिदि लाहार फाहार खालामदों आरो ने लोगोफोर रंजानायजों माने इसोरनि आशीर्बाद मोननानै बिथाङा लुनो हादों बेखायनो इसोरखौ धन्यबाद होनायजों लोगोसे गामिनि मण्डलिनि सोद्रोमाफोरखौ बिथाङा धन्यबाद होनो नागिरदों आरोना बिनिनो आङो भिडिअ दिन्थिलांगोन माबायदि हाबाफारि जायो नायलांबाय था लोगोफोर जोंहा नै बिथिं फुरा सेंग्राफोरा खामानि मावगासिनो बेनिफ्राय आरो नै बिथिं जाहैबाय संनाय खावनाय लाहार फाहार सोलिगासिनो अमा होगासिनो ओरैबायदि स्पेसियेलखा अमाया लकेल अमा दै थावख्रि अमा थावख्रिखौनो होनना बुंनांगोन आरो ने माने दिसि अमा आरो ने आरो फारसेथिं जिगाबजों सावबावनाय ओरैबायदि बाहादुरिखा ओरैबायदि बाहादुरि बेनिफ्राय आरो जोंहा नैबेयाव सबजिया मोनबाय दे बियो बेनिफ्राय आरो नैबिथिं जोंहा दालि स्पेसियेल दालि जोंनि दालि संनायखौ मोनजाबाथ' आरो नोंथांमोना बेदरबो नांलायनाय नङा मिरामिस जानो हागोन ओमफ्राय जोंहा नै बेयाव दाउ गासिनो बानायग्राया जोंहाथ' बै सासेया रोंथारा संनाय खावनायखौ नायग्राल'सो बियो नायनायाव मोजां ओमफ्राय इन्सट्राकसन होनायाव बिराद मोजां हायो ओमफ्राय संनोबा रोङा बियो ओमफ्राय आरो जोंहा नै ओंखाम संनायाव आरो एक नम्बर बिथाङा जों नै बिदियावसो सङो ओंखामखौ रायजोफोर माने नोंथांमोनाबो बेफोरबायदियाव सारायाव सङोब्ला माने गोबाव नाङो बेयाव सङोब्ला बुरजा बुरजा संनो हायो खनसेनो नोङो 25 किल'खौ संनो हायो बेयावबा बेनिफ्राय सारायावबा हले नोङो खनथाम खनब्रै संनो गोनां जायो आरो 25 केजि माइरंखौनो बिदिनो मस्ला डिपार्टमेन्ट बिसोरो एसे बे खामानिखौ बोरायासो मावोलै मस्लानि खामानिखौ गामिफोरावबा खिन्थु टाउनाव नालाय ओंखायनो सेंग्राफोरखौ थिनबाय आरो टाउनावखाय सेंग्राफोरखौ थिनबाय गामियावबा बोरायासो मावो दानो मस्लाखौ जोंहा माने बेयाव हिनजावफोर सासेबो नुथ'नाय नङा दा दसे खिन्थु दायो फैगोन माने बिथाङा सेंग्रा नालाय दा बर्थमान हारसिंसो हाबा जायाखै नै बिथाङानो नै ओंखायनो गासिबो सेंग्रा गोजा आरोना नै बिथांनिनो न'आ नै बिथिं दा आङो मोजां दिन्थिगोन लोगोफोर नोंथांमोननो नायलांबाय थाबाल' जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नै बिथिं फुरा रेडि खालामखाना दोनबाय आरोना फुरा रेडि खालामखाबाय दायो आङो माबायदि प्रग्राम जागोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नायलांबायल' था नोंथांमोना भिडिअखौ बिनि अननाय अनुग्रह आशीर्बादनि गेजेरजों जोंनो लागै बायदि मोजां थासारिफोरखौ होदों सम बोथोर लानानै गासिबो गावनि सम बायदि अखानि समाव अखा हागोन सान्दुंनि समाव सान्दुं जागोन बे गासैबो सम इसोरनि खाखानाय बेनिखायनो जों दिनै जिथु बे जायगायाव जथुमदों आरो जोङो थांखिखौ मा थांखि लानानै जथुमदों मिथिदोंब्लाबो जों बे समाव दान्दिसे सम आं न'खर बिगोमानो बे समखौ होदों दिनैनि बे जाहा बिरग्लां बसुमतारी आरो बिथांनिनो जोनोमगिरि बिमा आनैखौनो लिंनोसै आरो जाहा बिरग्लांनिनो बिदा आं फंबाय लिंनोसै आरो जाहा फिसौला बेबो फैदों खोब खाफाल गोनां आरो दिनै जे फिसालानि न' लुखांनायाव आरो बे न'खौ जि दिनै फोथार नागिरदों बे न'आव जि नोंनि गथ'आ दिनैनिफ्राय हाबसिगोन बेनि बायदि आरो रंजानाय मा दंबावो नङा होमबानो बे एकदम इसोरनि होनाय दिन सम बायदि जाबाय आरो
दा बे गासै खामानिखौ आं मावनो ओंखारबाय आरो आं न'खरनिफ्राय अनुमतिखौ लाबाय। दा बे खामानिखौ मावनायनि सिगां आं इसोरनियाव आर'ज खालामनो जों गासैबो मिथिगौ। गोजौसिनथाराव थानाय सोरजिगिरि अनसोला बोलोग्रा गोथां अनखा आफा इसोर नोंखौ हामबाय आरो हामबाय होनदों। बेबायदि मोजां समनि थाखाय नों बोलोग्रा इसोर, नों गोथां इसोर, नों सोरजिगिरि इसोर आफा दायो फैदों बे जायगायाव नों जि थांखि लानानै जों गसंदों बे गासैखौबो जों फैसाव मिथिगौ। बे गासैबो नोंनि परिकल्पना आरो नोंनि इस्साबादि जाथों। कलमा बाप्तिस्ट मण्डलीनि नोंनि फिसा, नोंनि सोद्रोमा बिग्राम बसुमतारी बिथाङा बे न'खौ अहाय खस्थ' खालामनानै दिनै लुखांबाय आरो बे न'खौनो फोथारनो थाखाय बा अपेनिं खालामनो थाखाय आफादिनि कलमा बाप्तिस्ट मण्डलीनि नोंनि फिसा दौरि गागि गासैखौबो लिंहरबाय आरो बिथांनि लिंनायखौ जों खोनासंबाय। बेजोंनो लोगोसे बिथांनि आंगो जोनोमगिरि बिमा बिदा आरो बिथांमोननिनो बिदानि गथ' बेबो बे जायगायाव सफैनो हाबाय। बेवहाय जों बे गासैखौबो मोननानै जोङो रोजा रोजा साबायखर होदों। नोंनि अननाया बेसेबा गिदिरखाय जों जि बे खामानिखौ आं मावनो ओंखारबाय बेयाव नोंनि बे आशीर्बाद थानो होदों। जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नोंनि अननाय अनुग्रह आशीर्बादखौ नागिरनानै नोंनियावनो गथायनानै जिसुनि मुङै बिबाय। आमेन। से सिरि गीतमाला 128 नम्बर 1 पद से सिरियाव बुंदों फोरबोआनो न'खौ लुहोआब्ला न' लुफुंग्राफोरनि मावनाया नंबां जाबां। फोरबोआनो न'खरखौ नेयाब्ला पहरा होग्राफोरनि सिरि मोननानै थानाया नंबां जाबां। बे इसोरनि गाहाम बाथ्रा जों बिनि सोमोन्दै जों उनाव सावरायगोन। जि थांखि लानानै जि उद्देश्य लानानै बेयाव थानो थाखाय बे न'खौ लुखांबाय बे गासैबो इसोरनि साननाय बायदि इसोरनि इस्सा बायदि। बेनिखायनो बे इसोरनि गाहाम बाथ्राया बेखौनो बुंदों। दायो बे खामानिखौनो दिनै बे न'खौ गासै इसोरनि फिसाफोरखौ लिरनानै आरो इसोरखौ सिगां जायगा होनानै जि न'खौ नोङो दिनैनि दिनाव फिथा होनो थाखाय लिंहरबाय आरो जि खामानिखौ मावनो लाबाय बेयाव इसोरनि आशीर्बाद आरो हेफाजाबा थाथोंसै। जों दायो बे खामानिखौ जागायजेननो थांगासिनो दोङो। जों गासैबो फैगोन आरो बिरलाङा बेयाव गसंगोन। आंनियाबो गसंजागोन दे बेखौहाय। इसोरनि गाहाम बाथ्राया जोंखौ मा बुंगोन? आं जेब्ला बुंगोन आं बुंग्रोगोन आरो बिनि उनाव नोंनि बुंनांगौखौ नों बुंदो। आं सोंदों आरो नोंथां मुङा सोरनि मुङाव बे न'खौ गथायगोन? जों गासिबो बुंगोन दै। फोरबो इसोरनि मुङाव जों बे न'खौ गथायदों। आं आरो बुंनोसै बिनि उनाव जोंहा न'खर बिगोमाया बुंगोन आरो बे न'खरा फोरबोनि सायाव भरसा लाखिनानै सोलिगोन ना आरो फोरबोनि सिगाङाव बिथांनि स्राङाव जिउ खुंगोन ना? बिथाङा बुंदों जों फोरबोनि सायाव भरसा आरो फोथायनायजों आरो बिथांनि बिथोन मानिना सोलिगोन। आरो आं बुंबावनोसै नोंथांमोना सिगां फोरबो इसोर बिथांनि बाथ्रा आरो फोरबो जिसुनि थाखाय बे न'खौ होगोन ना? जाहा बिग्राङा बुंगोन न'खरा नंगौ जों होगोन। आरो आं खनसे बुंबावनो अब्ला आङो बुंनोसै फैदो अब्ला जों आर'जजों बे न'खौ गथायदिनि। जों गासिबो आर'ज खालामनो बेनि उनाव आं बे न'खौ फिथा होगोन। गासिबो फैगोन आरो जोंहा परिसारकफोराबो दिनैनिफ्राय बिरलाङा जेरै इसोरनि हांजों लिरजानाय शास्त्रनि बाथ्राखौ गावनि खुगाजों बिथाङा सिमान लाबाय। बे सिमान लानाय बायदि बेयो इसोरनि सिगाङाव गथायगोन आरो इसोरनो होगोन आरो बे न'खौ मोजाङै बाहायगोन होननानै बिथाङा सिमान लाबाय। दा बेनि थाखाय बे न'आव हाबनायनि सिगां बे न'खौ फोथारनायनि सिगां
जों गासैबो आर'ज खालामनो गोजौसिन Arus kalam dengan beni yang apabila semua akan logoसे रानदो आफानि दैदेनदो आर'ज खालामदो बिनि मावनाय दांनाय सोलिनाय गासैबो आफानि थांखिनो आफानि न'आव जोंनि समायना रमायना बेबायदिनो बिथाङाबो गाव थानो थाखाय गांसे न' मोजां लुखांनो हाबाय बे न'खौनो दिनै नोंनियावनो गथायदों आरो बे न'खौ नोङो बाहायदो आरो बेयाव जानो गोनां जाथाय खैफोद आफोद जेंना जेंसि गासैनिफ्राय नोङो रैखाथि होनानै लाखिदो आरो नोंनि बोलोग्राखौ आखाइ दैदेनदो दायो बे न'खौ जों फोथारनो थांगासिनो दोङो बेयाव नोंनि आशीर्बादखौ नागिरनानै जोंनि बिनाय गाबनायफोरखौ खोनासंबायना फोथायना जिसुनि मुङै बिबाय Bersarapan. Bifa bisa kesaji mungkin orang ada di kita hanya jaman.